long live Bubagrani Business Secretary Prolan Sam Noi Bubagrani Business Secretary Prolan Sam Noi BJP ya kare Tipramota Panjarona Khabai Kubai Lam Sogo BJP ya kare Tipramota Panjarona Khabai Kubai Lam Sogo BJP ya kare Dofana Mathana ne Tipramota Panjarona Khabai Kubai Lam Sogo Bubagraki Bubagraki Tipramota ki PWF ki BJP ki हामबाय सानजा जरानि जतनो जत चिनि बुबागारनि सापोर्टार याबा टिप्रा राजनि जत बुबागारनि हामजानाय रंनो दिनि सिङाव जागा हलदिया बिसिनि इंगै फाइलेख्या अस्पटिं खायमानि बिसिनि खाय सिङाव पैसा कत लास कामियाव फाइ सकायलाख्या अ कामियाव ताखुक सपन देब बर्मा खरसा बीजेपी नि आदं बीजेपी नि सापोर्टार दिनि चिनि अस्पटिं खाय खायमानि बिसिनि बुबागारनि कक सं तीनमानि बिसिनि बक खानावै दिनि बुबागारना हामजागै चिनि हानो नारगनाय याबा हानो थांनाय चिनि दफानो मोथांनाय नै अकग्रक सालायमानि बिसिनि लाम अकग्रक लाम सालायमानि बिसिनि सापोर्ट जाखा याबा हामजाखा बुबागारनि संगठन याबा टिप्रामतनि संगठन बर फाइकिया तिनियाव जागा सपन देबबर्मानि नेतृत्वे 8 फैमिली 20 बुता तिनियाव फाइ बर टिप्रामतनि बानारम फाइकिया बीजेपी नि